madwiya अमा लायनो नागिरदों सनाफोर खोदोमथलायाव ओमफ्राय मानसिफोर मेरला फैथारदों ओमफ्राय लाजियो आंहा एग्जाम दंना जा गारि दिनै फुंनिफ्रायनो बाबा आइ ज' थांजागोन आं अमा लायनो नागिरदों नै लोगो मोनदों सासे अमा लोगो आंखौ नेथ' सानजों बैयाव साहा लोंलांसै खुनुरुखुम बारस'नो हाबाय 250 थाखानि लाबायहाय आंहा नैहाय आंहा लोगो मोनबोलायबाय बेदर लायनाया बेहाबो मालाय बेदर मैगं लायनो थांदोंमोन आंहाबो नै अमा लाबोबाय एसे थाब लोगो मोनलायलायबाय सानैजों ओमफ्राय सानैजों गुबुननि साहा दखानाव सेब जानानै फैलायबाय जोंहा उफाय गैया हौवा गैया सानसे गैयियावनो बाजार खालामनांनायखौ नुवाखै थाबायबासो देहायाबो स्ट्रं जायोना राफोद जायो नै जोङो मा लादों बोरै खोन्थाथ' नै तेजपात लाला जोब्बाय जों आब'निखौ तेजपात खावबाय ओमफ्राय न' बिगुमायानो गैया नै खावनानै लाबोबाय जों नै अमाखौ रुनानै लाबाय अमा बेदरजों जोगोनारजों madwiya maka जानोसैलाय हारसिं एवनाय हारसिंनो भिडिअ खालामनाय खस्थ' जायो दे आरो madwiya इदिबानो नै सनाफोर madwiyaनो ओरैबो गावदां एवलायबाय जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो फैखानांगौ सनथला बाहाय madwiyना ओंख्रिया नै रेडि जालायबाय अमा बेदरजों जोगोनारजोंआ ओमफ्राय आं दिनैहाय ओंख्रिखौ एसे स्राय संनो लुगैदों जोगोनार ओंख्रिखौ मालाबा आमथा आमथाल' जायो बिदि जानो लुगैलायबाय आङो बिदि संलायबाय नै रेडि जाबाय मानो होननानै बुङोबा साखिबायबो जि गोथाव गोदै जोगोनारा sonapwr madwiya गोखा फिथाइ एवलायबाय गोखा फिथाइयालाय गोखाखा आदा नोंनि अननायालाय गोफाखा अखा खोरोमनाया हानो रोङा आदा सैमा सोंनायालाय अरनो रोङा sonapwr madwiya नै जानोसैलाय नै जोगोनारजों अमाजों गोखा भाजा ओमफ्राय गल लेबु लाबाय बानलु गोरान ओमफ्राय नै अमा sonapwr अमा maka जानोसैलाय नै जा गोथावखाना गान खनै संनाय sonapwr बिराद गोथाव जाखादों गान खनै संनायखाय सामब्रामजों अमाजों रुदों आं ग्रेभिनो बरिया गोथाव जादों नै मेजेमखौबो लाबावनोसै बेखौ दोनथ'नोसै थिग गैया लेबु गल लेबु थ' sonapwr सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो ओमफ्राय दिनैबो नायलांदोलाय madwiya दिनै जानोसैलाय अमा बेदर maka लेबु सेबना होनायखाय गोथाव जाथारदों जाग्रोनोसै मोनसे सामब्राम दरनै होनानै रुदों आं अमाया गोदै गोथाव जाथारो ओमफ्राय अमायानो गोथावखा गोदै मोनलायनाय आं बै मोनसेखौसो लानोसैमोन उनावहाय बेखौ जों खोल नुबायना
लादों फैसाजों बायनांसो ना जेरावखि लाया नायबानो दि लाथारनांगौ बिदि नङाना आंनावबो दख'नाखौ मानसिफ्रा ओरैनो नायनानै थाङो सोरबा सोरबा ओमफ्राय आं गाज्रि मोना मालाय फैसाजोंसो बायनाय ना गोसोबादि फसायनाय नङाबा माथो नङा थिग बिदिनो आंबो बिदिनो खालामदों बिदिनो सनाफोर नायलांबाय थादो मादै जासुलिनि जानायखौ मोनथिखागौ ना जोगोनारजों अमाजों बेसेबां गोथाव जायो बेसेबां आं होनबाय थानो ओमफ्राय गान खनै खनै ओंख्रि संनाय ना दिनैथ' बहुद गोथाव जादों गोदैजों गोखाजों बोराया आसिबाय मैया मोनायावनो होनखादों बे गोखाखौ एवनानै दोन दे जोंहा फुङाव थाङो नालाय फुङावनो थांदों फासथायावनो थांदों अमा बिदै गसरलायदोंब्रा मादै नागालागिला आलौसिगोनबो जा सनाफोर जोगोनारा ओरैबायदि गोथावना गोदै गोथाव जाथारदों मैया दतमा हाथायाव बेरायहैदोंमोन ना जोङो ओरै ज' लोगोफोर गोजा मैगं लायलाबायदों माखासे लोगोफ्रा ना लायनो होनना थांदोंमोन गैया नायानो ओंखाराखै ओंखारदों होमबाबो फसायथावना गैया लाबोबाय होमबाबो बिसोर ना गोरानाथ' ना बायनाङाना बरिया गोथावखौलाय रायलायनो रोंलायलासो गल्फ मारिनो रोङासै जानानै दखानाव थांसै दिनैथ' बोराय गैया नालाय हारसिं बेटारजों लागायलांसै वाव माबानिखौ जोगोनारनिखौ आं बेदरखौ बारा लासै बेखौनो मोननै जाखाबाय थ' बेदरबा लाबाय आरो मादैया सनाफोर मोजां मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बयबो सापर्ट खालामलायनायनि थाखाय ओमफ्राय बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था बिमादै जासुलिखौ ओमफ्राय माखासे मानसिफ्रा आंखौ होनगासिनो फेसबुक खुलिनो थोनगासिनो ओमफ्राय आं फेसबुकखौ गिलायलाङोहाय जि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो ओइ बुरै माबारै होननानै बुंहरलाबायबानोथ' उनोबा आंहा दाबो बुरैयाखै बुरैनो बाथारो आं बुरै थुरै होनहरबा गैलाहाय बे जुगाव बुरै जायो दानो सनाफोर मालाया मा सानो आं बेखौ बुजिया ओमफ्राय आं ओरै सानोखि आयै बै समाव सिख्ला देरफुनाय समाव आं दा बेबायदि मोनबा बेबायदि समाव मोनबा एक्ट्रेस जागौमोन आं सनाफोर आंहा महरबो गैया नालाय गायदेरेबो फिसाबो गैया ओमफ्राय लाइफआव एक्ट्रेस जानो आसा थाबाय सनाफोर एबार फैगोन उजिगासेयाव एक्ट्रेस जाथारगोन आं जम राजानाव बिनानै फैगोन आं सुन्दुरि महर बानायना हर होननानै लाबोखागोन आं आरो बानायनो गोसो गैयाबा नगदा गारना होगोन आं
खिसि जानांगौ ना मादैया दखानाव थांनांगौआ लेट जाबाय